Subscribe खालाम आंनि टेक्निकल बड YouTube चेनेलखौ आरो घंटा आइकनखौ दबायनानै हो आंनि गोदान गोदान भिडिअनि आपडेट्स मोननो थाखाय। NRC होनोब्ला रावबो मिथियै गैला। बोराय बुरै गथ' गथाय सेंग्रा सिख्ला गासैबो मिथिसै NRC होनोब्ला। आगोलनि समाव जायोमोन संख्रि बानलुनि सिन्था, नाथाय आथिखालनि दिनाव जासै थामोनथानि सिन्था। मानो एसेबां गुलुं गुजुं बे NRC आलाय? मा दं NRC आव? गोबांखौनो जानो लोंनो खुवाबै खालामबाय बे NRC आ। बिदिब्ला NRC आ मा? जोंनो बेखौ मानो नांगौ? बे नङाब्ला जाया नामा? NRC नि जारिमिना मा? माब्ला आरो माबोरै आसामाव फैखो? बावैसो फार्स्ट NRC ड्राफ्ट लिस्टआव माब्ला फोसाव जाखो? आरो बेवहाय बेसेबाङा मुं थिसन जाखो? फाइनेल NRC ड्राफ्टआ माब्ला फोसाव जाखो? फाइनेल NRC ड्राफ्ट लिस्टआव मुं थिसन जानो थालांनायफोरनि खाफाला मा जागोन? आरो जोबथारनायाव बेयाव मुं थिसन जायाब्ला बिसोरनि खाफाला मा जागोन? बे गासैबो सोंथिफोरा दिनैनि दिनाव आसामनि गासैबो थागिबि मेलेमजिबिफोरनि गोसोआव सिखारदों। दिनैनि भिडिअआव आं बेफोर गासैबो सोंथिफोरनि फिननायखौ होनो नाजागोन। अब्ला फैदो लोगोफोर, जों बेखौ गुसुङै संदानदोनि। गिबि सोंथिया जाबाय NRC आ मा? NRC आ जाबाय नेशनेल रेजिस्टार अफ सिटिजेन, जायखौ जों बर'आव बुङोब्ला जागोन हायुङारि एबा हादोरारि थागिबिफोरनि मुं थिसनथाय। NRC नि जोहै आसामनि नंगुबै थागिबिफोरखौ NRC लिस्टआव मुं थिसननाय जायो। नैथि सोंथिया जाबाय, दानिया जोंनो बेखौ मानो नांगौ? जोंनो NRC खौ मानो नांगौ? जोंनो NRC खौ नांगौ आसामनि जायगायारि हारिमु, राव आरो थामोनथाखौ नेम बेरेखायै हाबफैनाय बांलादेशिफोरनिफ्राय रैखा खालामनो थाखाय। बेखौ खालामाबोला सानसे आसामनि गुबै थागिबि नङै बांलादेशी सुबुंफोरनि अनजिमाया बांनानै उनावहाय मेजरिटी जाहैगोन आरो जों थागुबै आसामनि सुबुंफोरासो थांनानै उनावहाय माइनरिटी जाहैगोन। जाउनाव आसामा बांलादेशी जाहैगोन होननानै गिनाय फैदों साफ्रोमबो आसामनि थागिबिफोरनि गोसोआव। बेखायनो NRC आ जोंनि थाखाय रक्षा कवच बादि दिनैनि दिनाव। थामथि सोंथिया जाबाय, बे नङाब्ला जाया नामा? बे नङाब्ला जाया। जुदि जों आसामनि थागिबि बर' असमिया सुबुंफोरानो आसाम रायजोखौ खुंलांबाय थानोब्ला, नाथाय बे नङाब्लाबो जायो जुदि नोंथाङा बांलादेशीफोरजों आसाम हादोरखौ खुंजानो लुबैयोब्ला। ब्रैथि सोंथिया जाबाय, NRC नि जारिमिना मा? NRC नि जारिमिनखौ सङोब्ला जों बेबायदियै मोनो। गिबि NRC लिस्टखौ दाफुंनाय जादोंमोन 1951 मायथाइयावनो आरो बै NRC लिस्टआव बै सुबुंफोरनि मुंखौ थिसननाय जादोंमोन जायफोर 1971 मायथाइनि 25 मार्च खालारनिफ्राय आसामाव थाबोगासिनो दंमोन। बाथि सोंथिया जाबाय, NRC आ आसामाव माब्ला जागायनाय आरो माबोरै फैखो? आसामाव NRC आ गिबियावनो 1951 मायथाइयाव फैदोंमोन। बेनि उनाव आसुजों दैदेनजानाय 6 बोसोरनि एन्टि फरेनार्स मुभमेन्ट्सनि फिथाइ महरै 1985 मायथाइयाव आसाम एकर्ड जानानै थाङो। बे एकर्डनि थांखिया जादोंमोन इन्डिजिनास आसामिस सुबुंफोरखौ पलिटिकेल आरो कन्स्टिटिउशनेल सेफगार्ड होनाय। बेनि उनाव NRC आपडेशननि दोहौआ 2010 मायथाइ फारसे रोदा सुजेननो लानायसै। 2005 मायथाइयाव प्राइम मिनिस्टार डक्टर मनमोहन सिंहनि दैदेननायाव मोनसे 3 खनायारि जथुमायाव NRC खौ आपडेट खालामनो थिरांथा लानाय जानायसै। बेनिनो फिथाइ महरै 2010 मायथाइयाव मोनसे पाइलट प्रजेक्ट महरै बरपेटा आरो सयगाव रेभिनिउ सार्कलआव NRC आपडेशन खामानिखौ गिबि जागायजेनदोंमोन, नाथाय खायसे हिंसायारि जाथायनि थाखाय दोनथ'नो गोनां जायो। बे खामानिखौ लोब्बा लाखिनानै 2015 मायथाइयाव फिन खमैबो 3.3 करोड़ सुबुंनिफ्राय NRC नि आर'जलाइ हांख्रायनाय जादोंमोन आरो खमैबो 6.6 करोड़ डकुमेन्टसफोरा गथाय जादोंमोन। बे खामानियाव 1951 मायथाइनि NRC आपडेट खालामनायाव 55,000 गभर्नमेन्ट एमप्लयिज आरो रोजा रोजा टेक्निकेल स्टाफ थिसननाय जादोंमोन। द'थि सोंथिया जाबाय, NRC नि गिबि ड्राफ्ट लिस्टआ माब्ला फोसावजादोंमोन? उनावहाय NRC नि गिबि ड्राफ्ट लिस्टआ 31 दिसेम्बर 2017 खालाराव फोसावजादोंमोन। बेवहाय 1.9 करोड़ थागिरिफोरनि मुङा थिसनजादोंमोन, नाथाय बेवहाय गोबाङानो थिसनजायाखैमोन। आंनि स्निथि सोंथिया जाबाय, फाइनेल NRC ड्राफ्ट लिस्टआ माब्ला फोसावजादोंमोन? बेनि उनाव फैयै फैयै 30 जुलाइ 2018 खालाराव बावैसो NRC नि फाइनेल ड्राफ्ट लिस्टखौ फोसावनाय जाबाय। बेवहाय गासै 2,89,83,677 सुबुंफोरनि मुङा मुं थिसनजाबाय आरो 40,07,707 सुबुंफोरनि मुङा थिसनजानो थालांबाय। दानिया गेदेर सोंथि, जाय फाइनेल ड्राफ्टआव थिसनजाबाय बिसोराथ' मालाय रंजाबाय, जायफोरा थिसनजायाखै बिसोरालाय? बिसोरा मा जागोन? जोंनि बर'फोराबोथ' सोरबा
सोरनियाबा मुङा थिसनजायाखै अब्ला बिसोर गासैबो बांलादेशआव थांनांगोन नामा ना भारत लैथोमायाव गारि जागोन नामा गोबांनि गोसोआवनो सोंथि सिखारदों नाथाय सिन्था दाखालाम आंनियाव बेनि फिननाया दंजोबो बावैसो इउनियन हम सेक्रेटारि नर्थ इस्ट सत्येंद्र गार्ग आरो एनआरसि स्टेट कोअर्डिनेटर प्रतीक हाजेलाजों लोगोसेयै भारतनि रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाया मीडिया सुलुङाव बुंदों जायफोरनि मुङा एनआरसि नि फाइनेल ड्राफ्टनि लिस्टआव दैखांजायाखै बिसोर जिंगासिनो नाङा मानोना मुं दैखांजायैफोरनि दाबिनाय आरो अजद बिलाइ गथायनो थोजासे सम होनाय जाबावगोन होननानै बिथां आरजियाया बुंबावदों बिथां आरजियाया बुंबावदों बेयो मोनसे आबुं एनआरसि ड्राफ्टसो नाथाय बेयो फाइनेल एनआरसि ड्राफ्ट नङा क्लेम्स आरो अबजेक्शन होनाय प्रसेसआ आगस्त 30 खालारनिफ्राय जागायजेनगोन होननानै बिथां आरजियाया बुंबावदों भारतनि आसोल एबा नंगुबै थागिबिफोरा सासेबो गिनो नाङा एनआरसि स्टेट कोअर्डिनेटरा जायफोर क्लेम्स आरो अबजेक्शन होनायनि आबुं गियान गैया बिसोरनि थाखाय मोनसे सुबुं गौमा सुरनायखौ रायजो सरकारा खालामगोन होननानै सुलुङाव फोरमायदों अब्ला नोंथाङा खौरांखौ मोननानै गोजोनबाय जानांगौ मानोना जों एनआरसि नि प्रसेसआव दुखु जारला खस्थ' जादोंब्लाबो मोनसे खोथाया थारदि एनआरसिआ जोंनि आसाम हादोरसानि इयुनखौ गोजोनसिन खालामगोन जोंनि आसामा बांलादेशि उदां रायजो जागोन दानिया मोनसे सोंथि फैलायबाय जायफोरा फाइनेल एनआरसिआव मुं दैखांजायाखै बिसोरखौ आसाम सरकारा मा खालामगोन बिसोरखौ जेबो खालामा बिसोरखौ होखारनानै हरा भारत लैथोमायावबो बिसोरखौ गारहैया नाथाय बिसोरखौ जोंनि सरकारनि मोनफ्रोमबो खाबु आरो अनसुंथाइ होनाय जानाय नङा जेरै बिसोर खम बेसेननि माइरं मोननाय नङा इलेक्ट्रिसिटिनि फोनांजाब मोननाय नङा आरो बायदिसिना साकरि बाकरिनि जेबो खाबु बिसोरनो होनाय जानाय नङा बिसोरो गोबां सरकारनि खाबुनिफ्राय बिसोरो गोजानाव थानो नांगोन अब्ला एसेनोसै लोगोफोर दिनैनि आंनि बे भिडिअ आं सुंथाबैबाबो नोंथांमोननो एनआरसि नि बागै फोरमायबाय आसा खालामो नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे बेखौ शेयार खालामनो दाबाव आरो जोबथारनायाव आंनि मोनसे छोटीसी रिक्वेस्ट नोंथाङा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अब्ला साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे नोंथाङा आंनि गोदान भिडिअखौ नायबाय थानो हायो आरो जोबथारनायाव नोंथांनिफ्राय आङो साजेसन लुबैनानै दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जै आसाम हादरनि जै बड'लेण्डनि जै आफा बोराइ बाथौनि